ঠিকই তো না আচ্ছা बैसागुनि से खालारनिफ्राय मेन्डेलाखौ लोगो मोनदोंमोन दिनैसो मोनदों एसे घटना जादोंमोन फिसा घटना बैसागुनि से खालाराव सानैबो लोंबाय लोंनानै फेबाय मा जालायखो गुद्दा गुद्दि बाग्रायलायबाय बुलायलायबाय रावबो गथायाखै बेनिफ्राय मेंनानै सानैबो गाबलायलायबाय न'आव फैबाय आरो बेनि उननिफ्राय जोंथ' फिन लोगो मोनलायबाय जोंहा रायदावलायबाय लोगो जालायबाय खिन्थु बिनि बिसि मेन्डेलानि आरो आंनि बिसि दा माथो जाया आंनि बिसियाबो बुंबाय मेन्डेलानि बिसिखौ नोंसानानो दाय दं गोरोन्थिया नोंसानानो आरो मेन्डेलानि बिसियाबो जाबाय नोंसानायानो दायनिगिरिया दा बिदि जाना दं आरो घटनाया बेनिफ्राय फैला फैनो गोनां मोनलायजोबो फैयासो एसे लाजिना दं बेयाबो दाख्लैबावसो मोनसे घटना जादों माने हेल' दाखालि मोनसे घटना जादों फिसा घटना थारमाने फैलाखौ बर'फोरा सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा आदा आदा सोरबा सार सोरबा आदा बिदि बुङो सन्मान होयो लेंहरो प्रग्राम खालामो बेनिफ्राय बिसिया एसे दुग्गां जाबाय आरो आंनि फिसाइखौ बयबो मान होयो सन्मान होयो आदा होनो सार होनो बेबायदि आरो बेनिफ्राय गावआ माबासो नालाय रुवाथिसोमोन फैलानो रुवाथि थादोंमोन बे रुवाथि थानायावनो लाखिजानायसै आरो मिथिं गुला गुलि खालामबाय बिसार खालामनानै बिदिनो हाबा होजानायसै नालाय लेखा फरा रोङा बेनिफ्राय मा जानायसै आंनि फिसाइखौ एसेबां सन्मान होयो बेनिफ्राय ससमा गाननो लुबैबाय जाहैबाय आरो फैलानि बिसिया ओइ फिसा आंहा मेगना नुथारला नोंखौबो गोजानाव थाबाथाय आं सिनायनो हाया आं ससमा लानांसिगोन गंसे ओरै जाबाय बुंबाय थानायलाय फैलाया जोंनिया टाउना पाठसाला नालाय पाठसालायाव गारियाव दिखांना लाबबाय आंखौबो लाबोखाबाय दाब्ला दा नोंबो फैदो दे पाठसालायाव थांना फैनोसै फैबाय दा ससमा दखानाव लांबाय लांनानै बे ग्लास लगायै फ्रेम थायो नालाय मोखाङाव बबे गोरोबा समायगोना समाया बे ग्लास गैयि फ्रेमखौ मोखाङाव गानहोबाय आरो बेनि उनावसो ग्लासखौ सोगोन दा ग्लास गैयि फ्रेमखौ सोनाय लोगो लोगो फैलानि बिसिया जागारबाय आयौ बिफा दासो स्रां स्रां नुबाय आङो नोङो सिनायनो हाया जादोंना नोंखौबो ओरैजाबो ओरैजाय ग्लासखौ लगायाखै फैलाया लाजिबाय मा जागोन बेनिजों गम मोनबाय आरो फैलाया थारमाने गाननो लुबैनासो गिदों बे ससमाखौ मेगना थिगैनो दं दा आंखौ बुंबाय फैलाया दाबारा गामियाव थांनानै खोथानाङालै बहुत जारला लासिंसिंनि खोथा मा बुंबावो बे जाम्बि बिसिजोंलाय होनना बुंदों आं जायगायाव खोन्थायाखै खोन्थानायालाय नैबे लावगावआवसो खोन्थाफैबाय खोन्थानाङा खोन्थाबा आरो माबा आंनि थिं न'आव अन्थाइ खुबैयो धुरन्धरथार एथ' गाज्रि गोसोआ मोजां नुथारा बिदि आरो दा रायजोफोर बैसागु नालाय बैसागु मेथाइ रोजाबि नोंथांमोनजों रंजाखादों
Yes,